लाबो जाबजुबै माने डेडिकेसन खालामनो थाखाय आं बेखौ खालामनो नाजानाय जादों फार्स्ट अफ अल स्ट्रिं माने दिरुंनि मोनसे ट्रिक बे ट्रिकखौ आं खालामग्रोनो नाजादों नोंथांमोना नुदों बे मोनसे दिरुंआबो एक्चुअली आं रेडि नङामोन आई वाज नट रेडि फर दैट आङो रेडि नङामोन अब्लाबो बेखौ आं मोनब्रबनानै बेखौ आं एसे प्रिपेरेसनाव लादों आरो स' लेट मी डु माय ट्रिक बे जा दिरुं बे दिरुंखौ नोंथांमोना नुदों बेखौ आङो आं एसे गोरनायाव गासिबोथ' नुदों बे सिगांखै दङ नङा होमबा आङो मोनसे ट्रिक खालामगोन बे ट्रिकखौ खालामनानै नोंसोर एसे नोजोर होनायसुन आं माबायदि खालामदों जास्ट ट्राइ टु अबजार्भ इट आं सिगांथिं होदों बेनिफ्राय द गन टुवार्ड्स माय बेकवार्ड नुदोंना स' लेट मी डु इट अगेन आं बेखौ सिगांखै लादों बेनिफ्राय हमनो हादों ना सोरबा रोंखागौ होनदों आङो जोंनि खुदियाफ्रा मोनथिखागौ जानांगौ मोनथिखागौ आं ट्रिकखौ होनि लेट मी डु माय टिउटरियेल स' बेखौ आं ओरै होदों बेनिफ्राय उनथिं थांदों नङा होमबा स' व्हाट इज द ट्रिक एख' गैया नाय आं फोरोंनाया आं ओरै लादों ना बेथ' ओरै दंखायो आं ओरै सोना लादों बेखौ आं ओरैहाय ओरै आसिजों ओरै लादों हमनो हायाखैना आसिजों लांदों ओरैहाय बे बुस्थुखौ ओरै सोनानै जेब्ला होगोन बेयो ओरैहाय बोजानानै उनथिं थांगोन आरो हमनो हायाखैना नाय ओरैहाय नैबेखौ हायथाना हर बे मोनसेखौ ओमफ्राय ओरै बोना नङा होमबा सिगांथिं दंमोन उनथिं थांगोन स' बे मोनसे बेनिफ्राय एसे बोसोनायखौ नाय मोजाङैनो बोसोनाय जाबाय ओरैहायबो खालामगोन आङो ओरैहाय फुरा टाइट होदों मथा-मथि टाइट जाबाय आरो बेयो नोंथांमोनाथ' नुदों बान खानायखौ आं बोरै खादोंमोन बेनिफ्राय आं बे बानखौ माने खेवनोगोन ना जादुजों खेवो ना मोदाया खेवो ना ट्रिकआ आंनि ट्रिकजों खेवो बेखौ आंसो मिथिसिगौ उनाव आं खोन्थागोन ना लेट मी डु इट फार्स्ट स' हलजासिमसिम आङो बेखौ खेवबाय मथा-मथि जोब्बाय मोदायासो खेवखो ना मानसियासो खेवखो ना मायबा मेजिकआसो खेवखो बेखौ आङो खेवना खोन्थिबाय ना बाना गैला स' बाना